जुलाइबारि विधानसभा केंद्रनि बिसिंगो कायरामपारा गवाइफां आमसाय सिनि ताकौ बिरमणि त्रिपुरा ब थांनाय 20 तारिख आगस्ट सारा त्रिपुराबो वाति गतर वामानि बिसिंगो दै गतर लम्मानि बागै गोबां लेन्डस्लाइड दंमानि बिसिंगो ब लेन्डस्लाइड क्लाइ बिनि लांमारिखा बन रुगै सारा त्रिपुरानि जत बरकनो साइमनो ते बन रुगैनो तिनि बेलाइखे आं हामबाय मारो तिनि 22 तारिख सेप्टेम्बर 2024 सिनि एसडीएम साहेब कताल सिनि मनोज कुमार साहाजी बिनि नेतृत्वे बिनि जे डेड बॉडी मिसिं अंजाकनो बाहायगे रिकवरी खालामनो अब आं थांनाय 31 तारिख पहिला और जागाबा विजिट खालामफिका तै 2 तारिख हाना हाय तेविसा विजिट फाइजा बने परे 7 तारिख तेविसा हाना हाय दिनै बा इंगांकाय 4th टाइम कावि दंगो आंगानि विधानसभा एरियानि जेहेतु अब इन्सिडेंट ते बन रुगैनो आं बेलाइखना हाबाय मारो तिनिनो 22 तारिख सेप्टेम्बर 2024 दीपरनि जस्ट 2:45 अमहाय जराबो आं खबर मानखा बिनि डेड बॉडी जेटा मिसिं अंजाक अबसिनि सब डिविजनल मैजिस्ट्रेट नि बिनि नेतृत्वे ताई सब डिविजनल वेलफेयर ऑफिसर ब कंटिन्यू दंगो जे समय डजार ऑपरेशन शुरू खालायो ते एसडीआरएफ टीम बहायनो बरकनो लगेरै दंगो ते बरकनि बिसिंतिनि तिनि खबर मानखा ते स्पेशली आं हामबाय मारो जे जागाबो जेहेतु आनि विधानसभा एरिया बो अमहाय इंसिडेंट सारा त्रिपुरानि बरक जतनो नुखा सोशल मीडिया नि बिसिंतियै आं बेलाइखलाय हामबाय मारो सिनि जरा सिविल सोसाइटी दंनाय दक एनजीओस दंनाय दक ते सिनि विशेष खालाय आं सोशल मीडिया नि बिसिंति नुखा 2 तारिख नि सिमि बुदय और आमसाया फाइमानि सिनि खुमलंग प्रेस क्लब ते करबुक प्रेस क्लब बरक बाहायनो नुखुंनि प्रतिबो बा आमसायनि बरकनि प्रतिबो जुबानानि बागै बिनि डेड बॉडी न बाहायके तिखलायमानो बरकनो लगे रुवै बरकनो तुइ दुलै जे बरकनि फान टंसाक बा फानबाय खलायमान साक अ जिनिसना खलायमानखा जेटा मिशनारि सिस्टेम बाय खलायनानि नांनाय बा चेन डजार बा फक लाइन बाय खलायनानि नांनाय आबनो हंकांकाय फक लाइन बेनो तिनिबा खलायै जों तिखलायलाय मानखा अब जतनि कॉपरेशन बायनो जतनि सहयोगिता बायनो आबनि बागै आं बेलाय खलायनो आनि व्यक्तिगत पक्ष থেকে बा एलाकानि एमएलए हिसाबै आं बेलायखा हामबाय मारो जरा एनटीआर अ इशुनो तुइ जरा अ इशुनो बेस खलाय जरा अ फैमिली नि प्रतिबो जरा फिजिकली बा फाइनेंशियली बा मेंटली पदरे पदिगे तिखलाय जरा अ फैमिली नि प्रतिबो जरा चुबा चुखलाय तंनाय रखना ते विशेष खलाय सिनि राज्य सरकार ना बेलायखना हामबाय मारो तिनिबो अब कैसे सिनि बिग चैलेंज दंमनि जे कैसे क्लाइमेटिक इंसिडेंट अमहायंगै थांमानिबो केबो बिलीव खलायमैया जता तमै हेन तुइ कतर कतर अंखा फ्लाड दिखा लैंडस्लाइड अंखा हापुं हाथाय बायखा बा लामा ब्लक अंगै थांका बा सिकन सिकन रिवर तंमानि अब बाय थांका बा ब्रिज सिकन सिकन तंमानि बाय थांबायखा किन्तु तुइबाय बाक्सा कसगै थांयावै हाबाय बाक्सानो तिनिबो कसाय दंगै तिनिबो बिनि ऑपरेशन खलायमानि बिसिंगा मानखा अबनि बागै बेलायखेना सिनि आरखा दप्तरनि अंगै जरा प्रशासनिक अंगै जतनना आं बेलायखा हामबाय मारो ते तिनिनो खबर मान बिसिंगा आं स्पॉट फायका तब जत सिनि पारानि आमचनि लोको रखबाय जों मालायखा बिनि डेड बॉडी स्पॉट जे जागाबा खलायजाक आ स्पॉट नि हयतोबो स्पॉटबो जों थांगिना लायखा तब किसा जरानि बिसिंगानो बिनि मांना पोस्टमार्टम खलायमानि बिसिंगा अब फैमिली नि थानिबो याफारि रिजाकनाय बा सोसाइटी नि थानिबो याफारि रिजाकनाय बिनि डेड बॉडी न मांखरत लांगै बिनि सामंग टाइमानि यागला जेटा प्रशासनिक जे दायित्व तंमानि बा प्रशासनिक जेटा तिनि फ्लड एफेक्ट सिचुएशन अंगै जे एसडीआरएफ नि जे गाइडलाइन तंमानि जे सरकार नि घोषणा खलायजाक तंमानि
आ बेनिफिट फैमिली नि प्रतिबो रिना नि बागै जोंनि एसडीएम साहेब कमिटमेंट दिखा हमसुनता